रां फैसा नर्मेलि जों गासिबो फैसाखौनो बुङो नङा होमबा बै फैसानि थाखायनो बायदि रोखोमनि खामानि मावनो गोनां जायो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानाय मोनसेल' जिरादानो जाबाय रां जेराव दिनैनि बे समाव मानसि बुंनाय मोनसे हारिदि दङ बेबो गोमालांनो हमजोबबाय मानो नोंथांमोनानो नुखायो सोरबा दोहोनि सोरबा गोरिब दा बै दोहोनि गोरिब सोदोबफोरा बोरै फैखो खालि रांनि थाखायसो फैयाखै होनब्ला अब्ला साननानै नायदो दे राङा मानसिखौ एसेबां गुबुन गुबुन बाहागोफोराव रानजोबदों लोगोफोर गुबै खोथाया बेसो नोंथांमोननि गोसोआव मालाबा सोंथि जाफेरदोंना दे जों रांनि थाखाय मानो एसेबां खस्थ' खालामनांगौ जायो रांनि थाखाय मानो एसेबां हर सान खामानि मावनो गोनां जायो जोंनि आखायाव मानो एभेलेबल फैसा जाफैया जिहेतु जोंनि हादरावनो रां दिहुननो हानाय फैसा दिहुननो हानाय मेसिना एभेलेबल दंखायो जेराव जोंनि सरकारा गोसोबानो लाख लाख रां दिहुननानै हर सान फैसा दिहुननानै हादरनि साफ्रोम सुबुंनोनो लाख लाख रां राननानै होनो हागौमोन आरो बेबादि खालामोब्ला जोंनिया स्टेशनफोराव बा लामा दथाफोराव बिबायारिफोरबो थानाय नङामोन नाथाय मानो सरकारा एभेलेबल फैसा दिहुना तो हेलो लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय दिनै नोंथांमोनजों सावरायगोन जे जोंनि हादोरा एभेलेबल फैसा दिहुननानै जोंनि हादोरनि साफ्रोम सुबुंनोबो मानो एभेलेबल फैसा राननानै होआ जों बेनि सोमोन्दै सावरायगोन तो नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायो अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोर मोनसे खोथा खावलायखानाय अन्नानै जेसेबां हायो एसेबां दिनैनि बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे जोंनि बयबो सुबुंफोरा मिथिदों जे जों मानो एभेलेबल फैसाखौ मोननो हाया लोगोफोर जोंनि हादरावनो रां दिहुननो हानाय मेसिन दंब्लाबो मानो एभेलेबल फैसा दिहुननानै एभेलेबल रां दिहुननानै साफ्रोम सुबुंनोबो राननानै होआ जाहोना जाहैबाय जुदि जोंनि हादराव लाख लाख रां दिहुननानै साफ्रोम सुबुंनोबो जुदि एभेलेबल फैसा राननानै होयोब्ला जेरैबायदि नों आंनि बेलायावनो जुदि लाख लाख रां थानायमोनब्ला जों गोसो बायदि जों जा लुबैयो जों बेखौनो बायना लानो हागौमोन जोंनो गारि मटर नांगौ बायदिसिना जोंनो जाग्रा मुवा जि नांगौ जों गोसोबानो जों बायना लानो हागौमोन नाथाय गुबै खोथाया बेसो जेब्ला जों साफ्रोम सुबुंनियावबो एभेलेबल लाख लाख रां थागोन अब्लानिया बे जोंनो नांगौ जानाय जे मुवाफोर बेसादफोर बेफोर मुवा बेसादफोरनि दामाबो गोबां जालांनो हमगोन जुदि दिनैनि बे समाव माइ मनसेनि दामा 500 रांब्ला अब्लाना बै समाव जेब्ला जोंनि साफ्रोमबोनि आखायाव एभेलेबल फैसा जागोन अब्लानिया बे माइरं मनसेनि दामानो 500 रांनिफ्राय बारायनानै 1000-2000 जालांनो हागौ तो बेबादिनो जुदि जों साफ्रोम सुबुंनियावबो जुदि एभेलेबल रां थायोब्ला लाख लाख रां थायोब्ला जोंनि नांगौ जानाय जे मुवाफोरनि जे दाम बे दामफोराबो अट'मेटिकेलि बारायलांनो हमो नायना लाबाय जों बिगासे हायाव बोसोरफ्रोमबो 10 मन माइ मोनो जुदि जोंनि साफ्रोमनि आखायावबो जुदि एभेलेबल फैसा थायोब्ला अब्लानिया जों बे 10 मन माइखौ गोसोबायदि बायनो हायो 10 मन माइया जोंनि थाखाय जेबो नङा मानोना जोंनियाव साफ्रोमनियावबो एभेलेबल फैसा दंखायो नङा होमब्ला नाथाय जों बे माइखौ बायनो हाया मानोना बे माइनि दामाबो अट'मेटिकेलि बारायलांनो हमगोन मानोना जों बिगासे हायाव बोसोरफ्रोमबो 10 मन माइखौनो मोनखायो दा उनाव फैसाया बारायलांनायनि उनाव साफ्रोमनि आखायाव फैसा एभेलेबल जानायनि उनाव बे 10 मन माइयाबो बिगासे हायाव जों 10 मन मोनोमोन ना बे बिगासे हानि 10 मन माइयाथ' बारायनानै जोंनिया 20 मन जाया नङा होमब्ला दा बेबायदिनो जोंनिया रां रुफाया बारायदोंब्लाबो रां रुफाखौ जों एभेलेबल खालामब्लाबो जोंनि जि दिहुननाय जि मुवाफोर जि दिहुननाय जि माइयानो जा जि बुस्थुआनो जा जोंनि नांगौ जानाय मुवाफोर बे गासिबो लिमिटेड जाजोबो बेफोरबायदिनो बे दिहुननाय मुवाफोर आरो बे रांफोरखौ मोनसे समान लेभेलाव लाखिनो थाखाय जोंनि सरकारा हादोरा नांगौ बायदि एभेलेबल फैसा दिहुननानै होआ मोनसे समाव जिम्बाब्वे मुंनि मोनसे हादोरा गोबां बोसोरनि सिगां ओरैबायदि फैसानि आंखाल जादोंमोन आरो बे आंखाल जानायाव बिसोरनि हादोरा ओरैबायदि माखासे एभेलेबल फैसा दिहुनदोंमोन जेराव बिसोरनि साफ्रोम सुबुंनावबो गोबां एभेलेबल फैसा जादोंमोन उनाव मा जाहैखो बिसोरो मा पेकेटसे बिस्किट बायनो थाखायबो गोबां फैसा होनो गोनां जादोंमोन दा बेफोरबायदिनो जुदि जों साफ्रोम सुबुंनावबो एभेलेबल फैसा थायोब्ला जोंनि नांगौ जानाय मुवाफोरनि जि दाम बे दामफोराबो गोबां जालांनो हमो जुदि दिनैनि समाव जों थाइसे राङाव गरसे चकलेट मोनोब्ला अब्लाना बै समाव जेब्ला जोंनिया एभेलेबल फैसा जागोन अब्लाना बै समाव जों मा गरसे चकलेटखौ 100 रां होना जानांगौ जागोन आरो बेफोरबायदिनो जुदि जोंनियाव फैसा एभेलेबल थाब्लाबो जोंनि जि नांगौ जानाय मुवाफोरनि जि दाम बे दामफोराबो
बांलांनो हमो आरो मानोना बे मुवाफोर आरो बे रांफोर जि दिहुननायनि जि लेभेल बे लेभेला जेब्लायबो एखे लेभेलाव जाना थानांगौ अब्लासो जोंनि हादोरा मोनसे मोजां लामाथिं दावगालांनो हायो आरो थ' लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो बुजिमोनबाय जानांगौ थ' नोंथांमोना आं दिनै बेखिनिखौनो खोन्थाबाय आरो नोंथांमोना बेबायदिनो मोजां भिडिअ नायनो थाखाय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो